मा जाखो मावजि दिनले माने एफा सिरि सिरि मा जानोखाय जेबो जायाखै जों सानैजों एसेबां दुखु दाहा नेवसिनानै 3 बोसोर मोजां मोनज्लायबाय दासिमबो जुलिनि खोथाखौ रायज्लायाखै नों होनबा जुलि जानायनि सिमां नुखोमानानै दं औ नुदोंथ' आरो जुलि जाया नामा नों आंजों मानो जाया जानो आंखौ आदाया नों साख्रि मावब्लासो हरोनो नोंसा आदाया मानो जों सानैनि मोजां मोनज्लायनायाव दासिमबो हेंथा होबाय थायो जाम्बा बिदा जानानै बिनानावखौ नोजोर होआ साख्रिखौ होनो बिथ' नंगौ र' थेवबो बियो आंखौ मोजां नोजोरजों नायालायस्रि आदाया बिदिनोखा नों बेफोरखौ गासिबो समजों लोगोसे सोलायलां दे बिदिब्ला थ' न'आव थांदिनि थौदो बिदिब्ला आलू ले ले टींडे ले ले घिया ले ले कद्दू ले ले अदरक ले ले तोरी ले ले गाजर ले ले मूली ले ले हेलौ बस नोंनाव सोरबा सेंग्राजों दैसा सेराव लाइन मारिगासिनो दं मा फैनो हरो बेखौ दिनै गारां बिनानाव लायस्रि मामोन आदा ओजों फैलाय बहा थाङामोन नों आं दैसाजों दान्दिसे सम बेरायहैदोंमोन आदा सोर दैसा बेलाय मा गामिनि आरो मा मावो जेबो मावा आदा बियो नोलोबारिनि दैसाया जेब्लासिम साख्रि मावा आं बेनो नुदों बैसागु मोना बेनि आखायाव साख्रि होनायखौ थाखाय दान मोनसेल' सम दंमोन नाथाय आदा जेबो नाथाय गैया थांदो सिङाव हेलौ मा खालामदों दैसा दं ओरैनो बिदिब्ला आदा बेलासे बै दैसा सेराव फैलाय औ जागोन दे थांगोन दे बिदिब्ला दा बेलासेयाव लोगो मोनलायसिगोन मा जागोन दिनै लोगो हमनानै बे कर'ना भाइरासनि थाखाय किसबो मोनजानाय नंला दिनैलाय मा दासिमबो सफैलाब्रा नों सफैनानै दं औ जिराय बेहाय एफा गोबाव खालामो आदा दंमोन न'आव मानो लिंहरामोन नों आंखौ दैसा आदाया नोंखौ दानसेनि गेजेरावनो माबा मोनसे साख्रि लानो होदों नङाब्ला आदाया आंखौ नोंनो हरानो मा आं सासे दामावलाय बहा मा साख्रि नागिरना मोननांगौ जाखो मोननांगोन नङाब्ला जों सानैनि मोजां मोननाया आद्रा जाना थागोन नों बेफोरबायदि सुनि बाथ्राफोरखौ मानो बुङो लायस्रि दे बिदिब्ला आं थांनोसै गोबाव जाब्ला आदाया आंखौ रागा जोंगोन औ दे आं दा मा खालामनांगोन बे से दामावलाय मा साख्रि मोननांगौ जागोन सानबाबो सानस'नोनो हाला आं
बिनानाव आं दै गिलास लाबलाय र' आदा लायनि न' आदा दैया न'खर नोंखौ ओंखाम नोंनि सासे सेंग्रा नायनो नागिर नाथाय आदा नोंथ' मिथिखायो दैसाखौ मोजां मोनो होननानै दैसा बायदि गोरिब गुन्द्रानि फिसाया नोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हानो ना बिनानाव आं मोजाङै मिथिखागौ खोथाया बिदिसो दा नोङो थांदो दैसा ओ दैसा सोर जाखोमोनबा आंलाय सिरिफुरासै जिरायफै आं नोंनो फंनैसो खोथा बुंनो दंमोन लाइस्रिखौ समफोर सोरबा खुंखा मुंनि सेंग्राया नायनो फैयोनो बिनि सिगाङाव नों माबा मोनसे खालाम मानोना आं नोंसोरखौ दुखु जारला खोख्लैनो सानाखै खोथाया बिदिसो नामा बिदिब्ला आं गाबोननो लाइसिखौ लानानै दोनखालांसै दे बिदिब्ला थाथ'दो आं थांसै दे आब' आगै आं नोंनि खोथाखौ बुजिदों आं दानि बावैसो दैसाजों रायज्लायना फैबाय नों जेबो सिन्था दा खालाम मानो गाबबाय थादों नोंलाय सिरिलाय दैसायालाय माथो बुङा बाजै नोंखौ दैसाया गाबोनो मोनाबिलिनि 7 बाजियाव दोनखारलांनो ओंखारदों नाथाय बाजै आदाखौ नों जेबो सिन्था खालामनाङा आं दंना दैसाया नेहालानि लामायाव नेना थायोनो जागोन दे बाजै नों थाथ'दो आगै आं ओंखाम ओंख्रि संहैनि दे सफैबाय नोंखौ फनसो खालामदोंमोन आं बिदिब्ला Gita सोरथो फैलायखोहाय एफा हरावलाय लाइस्रि आरो दैसा नोंसोर एफा हराव जों दिनै साथुमाव फैबाय जों गाबोन सोरांब्ला बेनिफ्राय जागोन दे फैयाखै